डेटाया बुङो दाबसे जायगायावनो मावसोमबाय थाग्रा मानसिफोरनिफ्राय गोदान गोदान जब सोलायग्रा मानसिफोरा बांसिन सालारि आरो बांसिन खाबुफोरखौहाय मोननो थाखाय हायो। नाथाय बिब्दि नोंथाङा खोनानानै नोंथाङा जबफोरखौ चेन्ज खालामबाय थानो नाङा। मानो होनना बुङोब्ला जायफोरा खामानिखौ मोजां मोनो आरो सालारिखौ लानानै सेटिसफाइड बैसोर मानसिफ्रा मावबाय था। नाथाय नोंथाङा सालारिखौ लानानै खुनु सेटिसफाइड गैया, खामानिखौनो मोजां मोना, अब्ला नोंथाङा दाबसे जायगायाव खामानि मावबाय थानायनिफ्राय बेखौ चेन्ज खालामनाया मोजां। माब्ला समाव एभ्रि 3 and 4 years बिब्दि खालामोब्ला जोङो गोबां सोलोंनो थाखाय हायो आरो गोबां खाबुफोरखौ मोननो थाखाय हायो। जायफ्रा खामानिखौनो मोजां मोना, सालारिबो सेटिसफाइड गैया, बिसोर मानसिफ्रा 3 and 4 yearsआव जब सोलायाब्ला बियो बेबेकुफ, बियो जाम्बासो आरो बेखौबो गोसोआव ला। जायफ्रा थाब खामानिफोरखौ सोलायबाय थायो बिसोरबो जाम्बा। बिसोरो खामानिबो सोलोंनाय नङा, बिसोरो जेबो आइडियाबो मोननाय नङा, नलेजबो बारायनाय नङा बिसोरबायदि मानसिनाव। बेनिखायनो जोङो खामानिफोरखौ थाब सोलायबाय थानो नाङा। 3 आरो 4 बोसोरनि बारा जोङो मोनसे जायगायाव खामानि मावसोमबाय थानोबो नाङा।